हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान ब्लगाव फिन खेबसे बरायहरनाय जाबाय। दिनैनि गोदान ब्लगानो जाहैबाय जोङो क'क्राझाराव थांनायमोन आरो बे भिडिअखौनो नोंथांमोननोबो आङो शेयार खालामनो होननानै सानबाय। जों बहा बेरायहैनायमोन आरो मा जायगायाव थांनायमोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। थौदो लोगोफोर, आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जों दायो मोनबाय आरो लोगोफोर, जों थांनायखौ लाबाय थायासै आरो भिडिअ। ओमफ्राय नै बेफोरो फिथोब थोबोग्रा आरो औवानि गल बानायनाय। जोङो मानसिफोरा बुरजाथार आरो 30 जननि सायावनो खोमा आरो 30 जननि बारायानो जागोन आरो। जोङो दायो नै थासुमलि बारियाव थांलायबाय आरो नायनो। जायगाफोरखौ बिराद गुवार आरो बे हाया बिराद बुरजाथार, माने 100 बिगा होननानै बुंदों आरो हाया बिराद गुवार आरो हाया। बिदिनो थासुमलि गायो, खारं गायो बेयावनो। बेखौनो जोंखौ नायनो लांदोंमोन आरो, एम्फौ लानाय, खुन्दुं लुनाय बेफोरखौनो नायनो लांदोंमोन आरो। दायो नै मानसिफोर बेयाव खुन्दुं लुदों आरो, फिथोबनि खुन्दुं। एम्फौखौबो बेयावनो लाखायो, ओमफ्राय बेयावनो फिथोब लुखायो आरो बिसोरो, माने मिसिं थाखाबाय नालाय। बिसोरो 30 जनसो गद दाना लादों आरो, माने 30 जननि बारासो दंमोन खोमा आरो बेयाव। दायो जोंनिफ्राय थांनायाबो सिखायजादों आरो इनो, सोरबा सोरबा लुदों, सोरबा नायदों आरो। दायो नै बेयाव गासिबो एम्फौ नुजोबो आरो, एम्फौ फिथोब बेफोरो गासिबो एम्फौ गोरलैबो दं, फिथोबबो दं। गासिबो सुखां दोनदों आरो जोलैबो। ओमफ्राय नै बेफोरो सब फिथोब एम्फौ गोनां गोजा आरो, जिरनाय नङा। एम्फौ गोजा बेफोरो नै बेफोरो लुनाय खुन्दुं लुनायानो आरो, लुनाय नुनाया बेफोर नंगौना नङा मिथिया आरो, गोथां गोमोफोरा नंगौना नङा मिथिया, ना रं होनायसो। नै बेफोरो फिथोबनि खुन्दुं लुनाय आरो, बेफोरो मेसिनजों लुनाया। नायलांबाय थादो नोंथांमोनाबो। दायो नै जोङो मिटिं एसे जबाय आरो। आलासि बिथांमोन जोंजोंनो बे माने प्रजेक्टआव नांथाबनानै थाबाय थानाय बा जोंजों खामानि मावबोबाय थानाय सेरिकालचार डिपार्टमेन्टनि मावथि बिथांमोन, आरो बेजों लोगोसे नोंसोरखौ दिनैहाय जि बे जायगासिम सफैनो थाखाय नोंसोरखौ लानानै फैनो हादों बिथां गामिया बिकास मन्च नलबारि डिस्ट्रिक्टनिफ्राय जेसेबां नुजाफैनो हानाय अफिसियेल बिथांमोन बुंखाबाय, नोंसोरो मोनथिखाबायबो जानो हागौ। जोङो बारि गयारि, दा जोंनि ग्रुपनि नामा जाहैबाय दैमालु जोहोलाव फार्मार्स क्लाब। दा जोङो सिगां समाव गावबागाव न'खरनो लाखायोमोन इन्दिखौ। दा गावबागाव न'खर आयौ बेयाव जों बाज्रुमना दुगैदों आरो। जोङो नै दायो क'क्राझारनि पार्कआव हाबफैबाय। हावरा गोजाननिफ्राय फैबाय आरो दायो बेलेगाव थांबावनो दं, होमबाबो बेयाव दसे हाबनो थिननायखाय हाबबाय आरो, नायलांसै होननानै। माने सोरबा नुफेराखैबो, आंबो फैफेराखैमोन आरो, फैदोंबाबो माने बेयाव हाबफेराखैमोन। दिनैसो हाबनो मोनबाय आरो, बेखायनो नायलांसै होननानै हाबनाय जाबाय आरो। गासैखौबो थिनबाय नालाय, नायनानै नुफेराखैबा नाय होननानै। मा होनदो गेटआव दुगैनांगौ।
गोथां गोसोम नुजोबो आयै बे दै आइसि नांफैनायबा थान्दा मोनगौमोन साफायदों नोंखौ भिडिअ लादों अबेदोंलाय आयो पार नायनो फैदों आरो क'क्राझाराव दिनैसो नुदों ना दिनैसो नुफेरदों आरो नुफेरा दिनैसो नुदों थांलायनोसै दायो रायखांसिगोन नै मा सान्दुं गोसा हायाखै बावै जांगो साफायलायनोसै सान्दुंआ खामजोब्बाय हालाय ओंखारदोंखायसो नङाबा बावदोंमोन थान्दा मोनफैलायबाय सायाव फैना जोङो दायो आदाबारियाव सफैलायबाय नै बियो फिथोब गोजा आरो गोजा गुफुर गैया आदाबारियाव सफैलायबाय जोङो दायो बेयावबो नायलांनोसै मा नुयो हरागोदासो नै दा जों फिल्डबारि फैलायबाय बेलाय मा खालामदों मा दंलै इलाय मा दा सेन्टार थांनांगौनि दासो थान्दा मोनलायबाय दे इयाव मा खालामदों जि दायोनो सिदाग्राया इफोराव दाथ' खम गरम दान्दा इसे दं हाबनानै गैला ini aja Iran loh itu Iran kamu ya kamu ya 피터니 풍덩이 사이트네 맛이야
ना 근데 손도 비싸.